खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 सेप्तेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा दुखु जारलायाव गोग्लैगोन। नोंथांनि साननाय मावनायफोरा फेलें जागोन। फेलें जानायखौ लानानै गोसोआव जिंगासिगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै सोरबा अनजालिनि फारसे गोसो बोगोन। गोसोआव अननाय मोजां मोननाय सोमजिगोन। दिनै नोंथांनि साना मोजां। मिथुन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन। खामानि मावनायफोरा गासैबो लस जागोन। कर्कट राशि। खामानिफोराव दिनै नोंथाङा जाफुंसारनो हागोन। नोंथाङा इन्टारभिउ होदोंब्ला जाफुंसारनायनि मिजिं दं। सिंह राशि। नोंथांनि गोसोआव दिनै रंजाखांनाय फैगोन। नखरा गोजोन खुसिजों बुंफबगोन। नखरनि गोजोनखौ लानानै नोंथांनि गोसोआव बांसिन रंजानाय फैगोन। कन्या राशि। दिनै नोंथांखौ गुबुना गाज्रि मुं सुलागोन। नोंथांखौ गुबुन मानसिफोरनि गेजेराव नंखाय बाखाय बाथ्रा लानानै लाजि फोनांनो हागौ। नोंथाङा सांग्रां थानाया मोजां। तुला राशि। नोंथाङा दिनै जौगानो हागोन। खामानि दामानियाव दिनै नोंथाङा गोसो होगोन। नोंथांनि मोजां आखुखौ नुनानै गुबुना नोंथांखौ बाख्नायगोन। वृश्चिक राशि। गोसोआव अननाय मोजां मोननायनि दोहौ सोमजिगोन। दिनै नोंथाङा सोरबा अनजालिखौ लोगो मोनगोन। नोंथांनि गोसोआव अननाया बांसिन जागोन। धनु राशि। दिनै नोंथाङा गोसोनि साननाय हनाय आरो लुबैनायखौ मोनफुंनो हागोन। नखराव जा बियो दिनै नोंथाङा बेखौनो मोननो हागोन। मकर राशि। गोसोआव माखौबा लानानै गिनाय सोमजिगोन। गोसोनि साननाय हनायफोरा बांद्राय जागोन। साननाय हनायजोंनो गोसोआव गिनाय सोमजिगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गोसोआव दिनै गुबुननि फारसे हिंसा जागोन। गुबुननि मोजां मावनायखौ नोंथाङा मेगन सागोन। नोंथांनि गोसोआव दिनै गाज्रि साननाय फैगोन। मीन राशि। नोंथाङा दिनै खामानि मावनायफोराव गोसो होगोन। नोंथांनि गोसोआव दिनै मावनो दांनो थुलुंगा मोनगोन। साननाय हनायफोरखौ नोंथाङा दिनै मावफुंजोबनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्ट अफ केक।